खुलुमबाय लोगोफोर, जोंनि बड'लेण्ड टेक चेनेलाव नोंथांमोना दिनै खोन्थागोन मबाइल हिडन सेटिं बेखौ माबोरै इउज खालामो। फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै टाइम वेस्ट खालामालासिनो। बेनि सिगां गावनि मबाइल सेटिंआव फैग्रोदो। सेटिंआव फैनानै ओरैनो स्क्रल डाउन खालामनानै नैबे स्मार्ट वार्ड बेखौ माने बांसिनानो मिथिखायो आरो माने जाय मिथिया बिनि थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों। जाय मिथिनानैबो नायदोंब्ला गोजोननाय थाबाय। जाय मिथियाखै बेनि थाखायसो बानायनाय जादों। बांसिनानो मिथिखायो आरो बेखौ। दा जेरेखम बाव नुनो मोनदों नै ड्र C2 वाक केमेरा बेखौ एनेबल खालामबा ओरै एनेबल खालामो माने स्क्रिन अफआव बियो C लिरबानो डाइरेक्ट केमेरायाव फैगोन आरो। दा नोंसोरनो देखायगोन आं नैबे माबाखौ लाना मिउजिक आरो नैबेखौ एनेबल खालामसै आङो। दा नोंसोरनो स्क्रिन अफ खालामनानै देखायगोन आं। मोजाङै नायबाय था, स्क्रिन अफ खालामसै आं। बेयाव दा C लिरबानो डाइरेक्ट मिउजिकआव M लिरबानो मिउजिकआव फैसिगोन आरो बे दा। मिउजिकआव फैबाय बे डाइरेक्टलि। ओमफ्राय दा माबाखौ देखायनोसै फननिखौ। फनाव 0 लिरबानो डाइरेक्ट फनाव डायलआव थांगोन बे। डायलआव नुजाफैबाय बेयो। एबार आरो बेखौ नोंथांमोना रोंखासिगोन। एबार नैबे एक्सेसिबिलिटि नैबेखौ पावार बटन इन कल। मानो होनबा बेखौ फन रायलायबा नों जेब्लायबो स्क्रिनाव थुनाङा, नोंनि पावार बटनाव थुबानो फना दानजागोन आरो। फन दाननो थाखाय स्क्रिनाव थुलायनाङा, नों डाइरेक्टलि बेयाव पावार बटनाव थुबानो फना दानजागोन। बेखौ एनेबल खालामनानै दोननांगौ बेबायदि। आरो नैबे डेभेलपर अपसन, बे डेभेलपर अपसनखौ अन खालामनो थाखाय नोङो नैबे बिल नाम्बाराव 7 टाइम क्लिक खालामनांगौ, होमबासो बे डेभेलपर अपसना नुजागोन। आरो गावनि एन्ड्रइड भार्जनखौ नायनोबा बे एबाउटआव क्लिक खालामनानै बे एन्ड्रइड भार्जनाव नों खनथामसो थाब क्लिक खालामनानै माबानो हायो आरो। बिदि क्लिक खालामदो, बे नुजाबाय नै आंना दा मार्शमेल'। आरोबाव नों फ्रियाव गेमबो गेलेनो हायो नों प्रेस खालामदो, ओमफ्राय नै मार्शमेल'नि गेम बेयो। फ्रियाव गेमबो गेलेनो हायो नों। आरो नैबाव डिसप्ले फन स्टाइलाव बेयाव माने नै नों ओरैबायदि खालामनो हायो। बाव माने बे लिरनायखौ गासिबो चेन्ज खालामजोबनो हायो। बे लिरनाया आलदा डिजाइन खालामनो हायो। नैबाव नों आलदा डाउनलड खालामनानै लानो हाबावो नोङो। ओमफ्राय दा आंना नैबे दंखायो, बेखौ नायनो दा बे लिरनायफ्रा नै माबायदि बे चेन्ज जाजोबगोन बियो। बेखौ आं नैबेखौ दोननोसै, जेनेबा नै इउज अके होदो, बे जाबाय। दा नै आंना डिजाइना सोलायजोबसिगोन बियो। नै बे फननि लिरनाया स्टाइल बेलेग जालायबाय। बेखौ दोनफिनसै आङो। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालाम, शेयार खालाम, आरो मोजां मोनोबा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम।